बिटिआर ओनसोलाव मोनसेनि उनाव मोनसे सिखाव खावनायनि जाथाय न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै गसाइगावनि मावथाय गामियाव सानावनो सिखाव खालामदों। हादरसायाव गोबां अखा हाबाय थानायनि जाउनाव दैबाना जानानै रायजोफ्रा हालाय हाफाय जानाय समावनो गसाइगावआव सिखावनि उदखार। गसाइगाव महकुमा सिंनि साबकाटा पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मावथायगाव गामियाव मोनसे सिखाव जानाय जाथाया ओनसोलाव सोमोनांहोदों। दिनै न' फांथेनानै न'खरनि गासिबो सोद्रोमाफ्रा गिर्जायाव थांनाय समावनो गंसे न'खराव सिनाय हायै सिखावा न'नि सना, रां, मबाइल बायदिखौ खावनानै लानानै थाङो। जाथाया जायो मावथायगाव गामिनि अरुण नार्जारिनि न'आव। जाथाया जादोंमोन साननि 11 रिंगानिफ्राय 1 रिंगानि गेजेराव। जाथायनि सोमोन्दै मिथिनानै साबकाटा पुलिस आउटपस्टनि पुलिसनि बिबानगिरि लासित बसुमतारीनि दैदेननायाव पुलिसनि हानजाया जाथाय जानाय न'खराव थांनानै नायबिजिरो। ओमफ्राय बेसेबां लांदों? सेस लांजोबखादों फैसाखौहाय। 1.5 लाख। औ। ओरैनो माबा दं, इन्सुरेन्स दं नामा? गैया गैनायालाय। इन्सुरेन्स थाबाथ' मोजांलै। जानाया बेनो जोंनि न'आवहाय दिनै सिखाव खावदों, सिखाव हाबदों। बिदिनो थिग जों 11टा समावहाय गिर्जायाव ओंखारलांदों। बिनि उननियावनो सिखावा हाबदों आरो जोंनि न'आवहाय। थाला देखावनानै बिदिनो गद्रेजखौबो देखावनानै फैसा लांदों। फैसाया बिदिनो आं ग्रुपनिखौबो दोनोमोन नालाय बिदिनो 1.5 लाखसो मोनलांदों आरोखि फैसाखौहाय। ओमफ्राय बिदिनो आंनि हिन्जावनि गोदोनानि माला, खोमानि सना बेफोरखौ लांदों आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे बे न' गंसेयाव आइमोन उन्दुग्रायाव जेबो मोनाखै, एटाचिखौ देखावदोंमोन। ओमफ्राय बेयाव ट्रेक्टर साबि दंफायोमोन। बे ट्रेक्टर साबिखौबो लांफाबाय आरो। आगसथाम गोमादों, ओमफ्राय बिनिफ्राय मबाइल गंसे गोमादों आरो। सोरनिबा सायाव सन्देह दं नामा? सन्देहआथ' बिदिनो आंनि लोगो मोननायाव जों थांनाय समावहाय बिदिनो सासे मानसि फैदोंमोन। जों लामायाव लोगो मोनदों। बिदिनो मोदोम गिदिर, गोसोम, बर'बो बायदिबो नुयो, बंसि बायदिबो नुयो। ओमफ्राय मानसिया आस्थे आस्थे फैनानै बिदिनो बाइकजों फैनानै बिदिनो न' नायख्रेंखोबोदों। ओमफ्राय बिदिनो जोंनिनो बिदिनो खाथि खालानि मानसिफोरा नुदों जाहैबाय। बै ससेनिफ्राय बियो गिदिंनानै फैफिनदों। ओमफ्राय बेवहाय जोंनि लामायावबो बाइक हाबनानै गिदिंलांफिननायनि लिकबो दङ आरो। मानसिखौथ' सिनाय मोना, नुबाला सिनायगोन आरोखि। बेनोमोन होननानै हमनो हागोन आरो। रायजो राजाफ्रा बिदिनो आं बेखौनो खावलायनो लुबैयो, जेन'ब्ला बाहेरनिफ्राय बिदिनो सोरबाफोर असिना मानसि हाबोब्ला, जेन'ब्ला सिनाय मोनै मानसि नुबाय बायोब्ला एसे गाव गावनो सांग्रांथि थायोब्ला मोजां जागौ। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।